हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बरायना थाबावबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदोलाय आरो जायफोरा गोदानै फैदों प्लिज साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो। नै दाखालि लाबोदेरनानै गायनाय बिबारा नैबेयावबो दंमोन दाउआनो ओरै थफिनायखौनो खेबस'जोबो नै बारखानायखौनो जाजोबो दाउआनो जानायाथ' जाया खेबस'नानै गारो आरो फुल गोदान लाबोबावबाय नै जोंना मा बिबार बुरजाथार होनबालाय बिसिना नैबे जा मोजांखालै बिबारा नैबेखौ मोजां मोनथारदां। नै लोगोफोर बेखौ सिनायदोंना मानिमुनि आरो बेखौहाय जुदि उदैया गेस मोनदोंबा बेखौ फुङाव उदै खालियाव खेनसे बेलासियाव लोंनांगौ आरो दा आं बेखौनो लोंनो नागिरदों। आङो गेसनि मुलिखौथ' लोंखाया बेखौसो लोङो आङो बेखौ मोजाङै देनानै लोंनांगौ आरो बिदै ओंखारहोनानैहाय। एसे हाद्रि नांनायफ्रा खारनायनि नै आङो दैयाव सोमनानै लाबाय दानि बेलासियावसो लोंखागोन नालाय। थारुना नै जा गिदिर गिदिरखा दिनै बेखौनो संनानै जानोसै आरो नाथुरजोंहाय नाथुर जुनाय दङ नाथुर एसे गिदिरबो दङ नायनोसै माखौ होनाय जायो हानानै लाग्रोनो। नै नाथुरा बै मोनसेया एसे देरसिन ओमफ्राय नैबेथ' गोरलै गोरलै प्लास्टिकनिया माखौ होनाय जायो नायनोसै र'। थारुनखौ नै सुनानै रेडि लाखाबाय आङो संनोसै संनायखौ आं मोजाङै दिन्थिनाय जानाय नंला हानानै लाखाबाय नै सामब्राम बानलुखौबो। नैबे दाउदैखौबो रुनोसै आङो। नै आं मानिमुनिखौ मोजां सुनानै लाखाबाय थफि आखाइजों देनानै लानोसै आङो जाहाथे बेनि बिदैया मोजाङै ओंखारो। देग्लिथारनानै लाबाय आङो नै एबार बावहाय दै होनोसै आङो। दै होनानै लाबाय आङो बेखौ आङो दा बेलासियावहाय लोंनोसै आरो मोनाब्लियावहाय फुङाव खेनसे ओमफ्राय बेलासियाव खेनसे लोङो आङो गेस जानाय मोनबाथाय बेनो आंना गेसनि मुलिया बियो दा बिदैया ओंखारनानै थाजोबनोसै आरो बे दैजोंहाय खोबनानै दोननोसै आङो। थारुनखौ मोजां सुनानै लाखाबाय आङो दै होनोसै बे खामफ्राम जालायनाय एवबासो मोजां मोनो आं थारुनखौ। नै जोंनि फिसा बारियावहाय दुन्दिया खानो फैलायबाय आङो नै दुन्दिया जि मोजां जाखादों ओरैजाय ओमफ्राय नैबेजायबो दंमोन टमेट'आ देरजोब्बायना बेखायनो बेनिखौ फुनानै जाग्रोजोब्बाय आरो बेथिंजायनिखौहाय ओमफ्राय दा नै ओरैहाय दङ ओरै दालाय खाबाय दुन्दियाया ओमफ्राय ओरैजाय सामब्राम बिलाइ नैबावहाय दुन्दिया एसे फोफिनबावदों आरो गदाय मोनजागोन खोमा साननानैहाय ओरै टमेट' गोजाजोबसै टमेट' फान्थाव एम्बु होनो नामा फान्थाव एम्बु फिसा लाफाया नायगोन नै ओरैजायल'सै नै एसेल'सै बायाबानो मोनजाला ओमफ्राय नैबेजायहाय ओरै बानलुसो गायनानै होजोबनांबाय जों लाफा दंजोबोमोन गासिबो खेनसेल' मोनजादों ओमफ्राय रानलांजोब्बाय हारसिङैनो मारैबा जालांजोब्बाय आरो बांद्राय सान्दुंबो नाङाना बेनि थाखाय बिदि जाखो ना माखो दा बेखायनो बानलु गायनानै होबाय ओरैजाय दं नै एसे लाफाया ओमफ्राय नै आङो लाइ गोरलै देखायबाय थादोंमोन ना सिगाङाव जे दा नै बिदि जाबाय आरो गिदिर गिदिर जाजोब्बाय जागासिनो दिनै जाथ'ला सामफ्रामबो जानाय जागासिनो ओरैजायथ' सामब्राम बिलाइ बेनो जोंना फिसा बारिया बेयावनो लाफा दुन्दिया टमेट' मोनजायो आरो नै ओरैबायनो खाहरनोसै नै ओरै बिजौ खेबस' जाबाय नै दालाय खाथोंसै दा मोजां जादों बेथिंजायना ओमफ्राय हरैजायनानो लस जाजोब्बाय टमेट'आनो जानाय बादि जाबाय आरो टमेट'नि थाखायनो दोननो हायासै
सिङाव हाबलांलायला नैबे खाथिनिफ्रायनो मोनहास'बाय। जि गोथाव मोदोमनाय मोनखायो न'नि दुन्दियानो आलादा जाखायो मोदोमनाया। जेबो मोन मैगंखौ आंनो दुन्दिया नांथारगौ। दुन्दिया ओंख्रियाव होनो थाखाय जाबानो जायो आरो। मैगङाथ' इसेबांबो जाखाला जायगाबो गैखाया। ओमफ्राय नै सामब्राम बिलाइखौबो खानानै लांसै ओंख्रियाव होनो थाखाय। नैबे सामब्राम बिलाइ आलु बिलाइखौ गारदोंना, मानो होनोबा बियो हासार जायो जाहैदों सेवनानै, बेखायनो जोंहा बे बारियावनो जे जायगायाव लांदां बेयावनो गारनानै लायो आरो। हासार जायो, बिराद मोजां हासार जायो। थादुना नै जि मोजां मोनखाबाय। अबेबा थादुना मोना, ओमफ्राय नैबे थादुना मोजां मोनथारदों आरो। एखमबा बिदिनो मोजां मोनबोयो, एखमबा मोजां मोनबोआ। बिदि गेब्लेबाथाय जि मोजां मोनखायो। नाहुनानै लाग्रोसै आङो एसे, माखासे गथा दोनसै, ओमफ्राय नाथुर होनोसै। लोगोफोर आं बिराद बावदिया, नैबे नाथुरखौ आङो एसे एवदबना लानो नागिरदोंमोन, ओमफ्राय नै दा ओरैजाय साराय मोनसेखौ जानफिनबाय आङो, एवदबनानै लानानैसो होसनगोन आं थादुनाव, होमबासो मोदोमसिननाय मोनो। बावदों आङो दहायनो एवदबग्रोनो नागिरदोंमोन, नाथाय मा खालामनो जि बावदिया जाबाय आङो। नैबाव एवदबहरनोसै, ओमफ्राय ओरैजाय होसनसै थादुनावहाय। नै आंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर, दुन्दिया सामब्राम बिलाइ होखा बेखौ नै आङो जिरनानै लाजोबबाय, दा बेखौ आङो एवदबनानै गुफुरखौ गोमो खालामनोसै आरो। लोगोफोर खुरनानै रेडि लाबाय आङो, नैबाव दङ सामब्राम बिलाइ, दुन्दिया, बानलु थाइसे, ओमफ्राय नैबे दाउदै, ओमफ्राय नैबे आलु बाथोन, टमेट' बाथोन, नैबे थादुन। बिदिबा आङो जानायखौ स्टार्ट खालामसै, दिनै बेदर गैया। सानफ्रामबो बेसे बेदर जानोना लोगोफोर, बेखायनो नै बेनो आरो जाखिनि लादों बेखौनो जानोसै, दिन्थिबाय आङो। जानोसै आङो नै लोगोफोर। नैबेखौ सिफ्लेनानै लाग्रोनोसै आङो। बानलु गोथां मोनबा साबसिन जागौ, बानलु गोथाङानो गैला, बेखायनो आङो नैबे बानलु गोरानखौनो सिफ्लेना लाबाय बेजोंहाय। दुन्दिया न'नि लकेल, बिराद गोथाव मोदोमबाय। जानोसै आङो। लाथा खाजोब्बाय नै थारुन ओंख्रियाबो। थोरसियावनो लाजोबसां।
एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय